हेलो लोगोफोर आरोबाव खेबसेबाव आंनि चेनेलावहाय नोंथांफोरखौ बरायना लानाय जाबावबाय दिनै मोनसे खोथाखौहाय गोसो गोरबोजोंहाय आं सावरायनो गोसो जादों आरो नोंथांमोननोबो खोन्थानो गोसो जादों बेनो जाहैबाय जिसिया चम्प्रामारि बिथाङा गोसो गुदुं मानसि आरो गोसो उनफावरि आरो माने गोसो खुला मानसि आङो मिथिगौ आरो बिथांनि बागैहाय जोङो मिथिखागौ आरो ससियेल मिडिया निउसावबो जों नुबाय आरो जोंबो माखासे खोथाफोरखौ जों कन्टेक्ट खालामनानै शेयार खालामलायनाय जादों जे समाज अनफावरि होनना बुङोब्ला एबा सुबुं अनफावरि एबा जोङो गामि अनफावरि होनना बुङोब्ला फर एग्जाम्पल जोङो जिसिया चम्प्रामारिखौ जोङो बुंनो हायो दानि नैबे 2022 आवहाय आरो बिथाङा थांनाय समाव जेरै बारहुंखा बारदोंमोन ना सप्तासेनि सिगां बारहुंखा आरो अन्थाइफोरजों सारअन्थाइफोरजों बारनानैहाय न'फ्रा जिला जिथा जादों बायनाय नुदों माखासे फुटेजफोरखौ आं नोंथांमोननो देखायबाय थागोन आरो गोबांथार फट'फोर्स आंनावहाय फैदों आरो बेखौ लानानैहाय बिथाङा जिसिया चम्प्रामारिया थानो हायैयावहाय गोसोआ खामलिखांनायखाय बिथाङा गावनाव जि दङ बेनिफ्रायनो बिथाङा 100टा न'खरफोरनोहाय दिनै तिरपाल राननायखौ जोङो नुदों आरो बिथांजों आङो गोबां गोसो खुलायोहाय बिथांजों आङो रायलायो बिथाङा जाहैबाय सुबुं अननोहाय सुबुं अनफावरि एबा समाजावहाय मावनो थाखाय बिथाङा गोसो गुदुं आरो बुंनो थाङोब्ला जोङो बिथांखौहाय मिथिगौ जे थांनाय समफ्रावहाय बिथाङा एमपिबो केन्डिडेट होदोंमोन एक्सपिरियेन्स लानो थाखाय आरो दायो बिथाङा निस्सय बिथाङा दिनैहाय समाजावहाय माबायदि गुलाय गुजाय एबा बबे पार्टिया एबा बबे गभर्नमेन्टआ बेबा सोर लिडारफ्रा दिनैहाय गामिफ्राव फैनानैहाय अनसुंथाइ होफैदों बिथाङा बेफोरखौ नुयैनि थाखायनो दिनैहाय गाव थानो हायैयावहाय बिथाङा दिनै गावनिफ्रायनो हैनायखौ जों नुदों दिनै गभर्नमेन्टनिफ्राय जुदि रानदोंमोनब्ला जों गोबां लं प्रसेसखौ जोङो नुयो आरो आङो बुंनो हायो जे गभर्नमेन्टआ माबा मोनसे थाबैनो इनिसियेटिभ लानो थाखाय बिथांमोना माब्लाबाबो हाया मानो होनब्ला बेयाव बाजेटनि खोथा थाबाय आरो बाजेट नांगौ दा बेबायदि रोखोमनि जोङो माखासे रुलिं गभर्नमेन्टफोरखौ जोङो नुयो वेदार इउपिपिएलआनो जाथों बिपिएफ जाथों आरो माखासे गोदान गभर्नमेन्टआ जाफैथों जोंनि एरियायावहाय जोंनि बिटिसियावहाय दा अब्लाबो आङो बुंनो हायो जे एग्जाम्पल हिसाबै दिनै जिसिया चम्प्रामारिया सासे एग्जाम्पल जोंनि यां जेनेरेसननि आरो आं बुंनो सानदों जोंनि पलिटिकेल लेभेलावहाय जोङो हायोब्ला यां जेनेरेसन हिसाबै गासैबो पारपासावनो दिनैहाय यांफ्रा आपकामिं जोङो फैबाय थानांगौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो यांफ्रा फैनांगौ दिनै न'खरफ्रा सिलिंखार जादों मावनानै जानो थाखाय हाजिरा मावनो थाखाय सिलिंखार जादों बिथांमोननि न' गैया तिरपाल गांसे बायनो थाखाय बिथांमोना बहुत खस्थ' नाङो 700-800 एबा 1000-1500 दा 700-800 1000-1500 सानबेसे नांगोन बिथांमोननि थाखाय खिन्थु जोङो नुदों जे जिसिया बिथाङा गावनो गावनि पकेटनिफ्राय बायनानै हैनायखाय बिथाङा गोजोननाय मोन्दों आरो बिथाङा फोरमायदों जे बिथाङा माखासे सुबुंफोरनि जिबनाव जेब्ला स्टाडि खालामना नायगोन अब्ला बिथाङा गोबां दुखु फोरमायो आं गोबांथार खोथाफोरखौ आङो शेयार खालामो जिसिया चम्प्रामारिजोंबो अब्ला बिथाङा थानो हाया माने सोरबाया आंखौ बुंगोन होननानै बुंदों सोरबाया आंखौ बुंगोन पलिटिकेल लाभालाभनि थाखायहाय बेबायदि खामानिखौ मावदों खिन्थु आं बुङो बेवहाय रावबो कमेन्ट होनांगौनि दरखार गैया बेयो पलिटिकेलानो जाथों वेदार ससियेलि जाथों हायोब्ला जोंबो दिनैहाय बिथांखौ मदद होनांगौ आरो गावनि जायगाफ्राव जोंबो हायोब्ला जोंबो मदद खालामनांगौ आं बेखौसो खावलायदों माखासे आङो भिडिअफोरखौ नोंथांमोननो देखायगोन जिसिया चम्प्रामारिनि मावलांनाय हाबाफोरखौ नोंथांमोना नाय आरो बयबो एग्जाम्पल जा आरो बयबो सोलों आं बेखौसो बुंनो गोसो जादों बेयाव माखासेफ्रा कमेन्ट होनानै जेबो लाब गैया सिगांनि जानाय जाथायफोरखौ गोसोखांनानै आरो सोरबाफ्रा बुंदों जे जिसिया चम्प्रामारिया बेबायदि मावनो समायथाव नङामोन हारे बाबा हारे जिसिया चम्प्रामारिया मावनो समायथाव नङामोन होनना बुङोब्ला बेयो भुल जागोन मानो होनब्ला मानसिया गोरोन्थिखौ मावखायो गोरोन्थिनिफ्रायसो जोङो सुज्रायनानै मोजां फैयो थिग बेबायदिनो दिनैहाय जोंनि लाइफआबो माब्लाबाबो जों एखे स्टे थाया जोङो मालाबा आप जायो
बेखायनो आं खावलायदों जाय भिउवार्सफोर नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम आरो बयबो हायोब्ला माबा मोनसे समाजनि थाखाय मावनो नाजा आरो नोंथांमोनाबो साक्सेसफुली गोजोननाय मोनगोन आरो गोसोआव गोजोननाय मोनगोन आं बेखौसो खावलायदों आरो बिथांनि माखासे भिडिअसफोरखौ नायनानै नोंथांमोना इनकारेज मोनगोन नोंथांमोना जोबजासे नायलांदो